खावना जानो नागिरनायफोरावलाय सैमाफ्रालाय मानि बादालै सोर बुङो इसोर दंब्लाबो आंखौ मा खालामनो आंथ' रावनिबो उन्दै नङा इसोरखौ आंनो नाङा जागोन आं लोंगोन आं गोसोबादि मावगोन दांगोन साननाय बादि आंखौ रावबो जेबो दाबुं आंथ' रावनिबो उन्दै नङा इसोरखौ आंनो नाङा इसोरखौ आंनो नाङा आयौ है सोरलै नोंलाय फंबाय बोथोरा जोबोद गाज्रिलै बिनि अनगायैबो जिउआथ' नोंनि नङा बे इसोरा होनायसो बियो इसोरनि मन्दिर होननानैबो बाइबेला बुंदोंलै फंबाय होद जाम्बा मानि नङा बेलाय नों बेबादि गाज्रि मावनाय दांनाय गाज्रि साननाय हनायखौ आरो गोसो बादि थाबायनायखौ नागारदो नङाब्ला नों आद्रि जागोन मा आद्रिलै बेलाय सिरि मोनदोंलै फंबाय सिरि मोनदो गोथौयै आरो मोजाङै साननानै नायदो जिसुनियाव फैफिनदो फंबाय थै मा सिरि मोननो फुङावनो 5टानिफ्राय सिखारनानै थाबायगासिनो दङ आं जायालै जाया आं बेफोरखौ बुजि मोना हनै आंहा लोगोफोरा नेगासिनो दङ थांसै आं हे इसोर बिसोरनि दायफोरखौ निमाहा होदो आरो बिसोरनि जिउफोरखौ रैखा खालामदो